हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आं आरो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। लोगोफोर, नोंथांमोनाथ' मोनथिखाबायानो थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै बे भिडिअआ सोरनि सायाव जागोन। स' लोगोफोर, नोंथांमोननि सेराव दिनै आङो बि बयसनि मोननैसो खौरां लानानै फैदों। स' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय। स' लोगोफोर, बि बयसनि नैथि चेनेला 4 साननि गेजेरावनो 100K निबो बांसिन सब्सक्राइबार मोननो हादों। स' बिथांनि चेनेलानो जादोंमोन संजय। आप सभी को बता दूं, 100K कंप्लीट कर दिया आपने फाइनली 4 दिन हाफ आवर्स में। थैंक यू सो मच यार भाई लोग, सच्ची दिल से बता रहा हूँ यार, इतना सारा प्यार एंड सपोर्ट जिंदगी में मैंने क्या ही कर लिया यार, इतना जो जल्दी ही सपोर्ट मिल जाता है। बेवहाय बिथाङा हिन्दी रावजों भिडिअ बानायगोन आरो बे चेनेलावनो नों स्पाइडारमेन मुंनि मोनसे भिडिअ आपल'ड खालामसिगोन। स' बिथांनि भिडिअआ अलरेडि रेडि जाखाबाय। जानो हागौ बिथाङा आपल'ड खालामनानै दोनखाबाय, नाथाय पाब्लिश खालामथ'वाखै। लोगोफोर, नोंथांमोना गोबाङानो मोनथिगौ आरो गोबाङानो मोनथिया जानांगौ दासिम बि बयस बिथांहा मोनबेसे चेनेल दङ आरो बिथांनि चेनेलनि मुंफोरा मा मा। स' लोगोफोर, बेफोरखौ नोंथांमोना जुदि मोनथिनो लुबैदोंब्ला भिडिअखौ स्किप खालामालासिनो नायलांबाय थादो। लोगोफोर, दासिम बिथाङा गासै 3 चेनेल जाबाय। बिथांनि देरसिन चेनेलानो जादों लोगोफोर बि बयसमोन। बेवहाय बिथांहा 1.62 M साबस्क्राइबार दङमोन, नाथाय दायो बिथांनि बे चेनेला कमिउनिटि गाइडलाइन डाबल स्ट्राइक फैनानै दङ। बेखायनो बेवहाय बिथाङा भिडिअसफोर हगारनो हाथ'ला। नैथियाव दं लोगोफोर बिथांनि संजय मुंनि हिन्दी रावजों बानायनाय चेनेल। बे चेनेलखौ बिथाङा सानब्रै सिगाङावसो बानायदोंमोन आरो बेवहायनो बिथाङा 100K निबो बांसिन सब्सक्राइबार मोननो हादों। थामथियाव दं लोगोफोर बिथांनिनो संजय बर' मुंनि बर' रावजों बानायनाय चेनेल। बेवहाय बिथांनाव दासिमाव 2.73K सब्सक्राइबार दङ। बेवहायबो नोंथांमोना बिथांनि भिडिअसफोरखौ गोदान गोदान मोनबाय थागोन। स' लोगोफोर, नोंथांमोना जुदि सोरबाफोर नायाखैब्ला बावैसो बिथाङा बे चेनेलावबो भिडिअ हगारदों। नोंथांमोना जुदि नायनो गोसोब्ला बिथांनि संजय बर' चेनेलाव थांनानै नायहैब्लानो जाबाय। स' लोगोफोर, बेजों लोगोसे दिनैनि बे भिडिअनि आपडेटआ बेखिनियानोमोन। भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, लोगोसेनो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लादो। गोजोन्थों।